फुंनि समायाव बयखौबो बरायनाय थाबाय आरो गासैखौबो गुड मर्निं। दा आङो सिखारनानैहाय फ्रेश खालामबाय, फ्रेश जाबाय। फ्रेश जानानैहाय आङो बिदिनो फुङावहाय मिल्क आरो दुधु आरो आख्रट होननाय दं मोनसे पाउडार, आख्रट आरो मा होनो काजु बादाम मिक्स पाउडार बियो, बेखौहाय गलायनानै आङो दुधुजों गलायनानैहाय लोंबाय। आरो दा आङो बेखौ लोंखांनानै आङो नास्ता खालामनानै जानायसै। आरो दिनैनि जानो लुबैनाय आङो गुबुन रोखोम, नोंथांमोना नायदो आङो मारै खालामनानै जानायसै। आङो बहाय रेडि खालामनानै दोनबाय नै पियाज आरो बहाय मा होनो गार्लिकबो हादों आङो नै गोरलै गोरलै हानानै दोनदों आरो फानजु आरो बहाय टमेट'। आङो सिगां नैबे पापराखौ मोननै एवनानैहाय लाग्रोनाय, मानो होनब्ला बियो आंनि फेभरेट। आङो साराय जानबाय नै अर फुदुंनानै नै साराया दुंगासिनो दङ। रोखोमनि आङो जानो लुबैयो थ' मोनसे जिरादाखौनो आङो एभरिडे जानो मोजां मोना। थ' सिगां बिदि नङामोन, थ' दा गुबुन धरननि आरोखि जानो लुबैनाया, जेखौ जादों बेखौ बायो, सानसे जालानो बायो आरोखि बिदिनो। बेनिखायनो आं दिनैहाय गुबुन धरननि, आरो बयबो जाखायो बेखौहाय। पापरा एवबाय नै आङो मोननै एवनाय, आं मोननैबान आं गाव जानोबा संख्रि होबाय आङो नैबावहाय। आरो संख्रि होखांनायनि ज' हानानै दोनदोंमोन बेखौ होबाय। ब्राउन कालार खालामनानैहाय आङो नैबे टमेट'खौ होगोन। ब्राउन कालार जाबाय नै, आं दानिहाय बे टमेट'खौ होनायसै। आं हारसिं जानोबान खालामदों बेखौहाय, माला रावबो गैया। आं हारसिङैहाय बेबायदि जानो लुबैदों, बेनिखायनो आं हारसिं खालामनानै बेखौ जानायसै। आरो गुजुदोंबो, आरो दा हासबेन्डनि दिनैहाय आङो दा गुबुन खालामासै, दा बेखौ नास्ता खालामनानै जाग्रोनायसै। आरो दा नै बबाव दङ मा खालामा जासै, दा मा सङा जासै, दा नायनायसै। गावनि जानायनि दिनै खालामबाय आरो आं गाव जाग्रोना लानोसै। बेनि उनाव आङो जानानैहाय फुंनि खामानिखौ मावस्रांनानैहाय संबावनोसै। आरो मानो होनब्ला ओंखाम गुसु दङ, थ' बेनि जुनै आङो बेखौहाय बेबायदि खालामनानै जानो गोसो जाबाय। गोबावसैमोन बेखौ जायैया। मोजाङै आरिदों बिदिनोलाय नर्माल नायला गुमु नुदों, थ' बिदिनो बावहाय केमेरा भिडिअ'हाय बारा बेबायदिनो एल'आखौ नुवाखै आरो। थ' दा फुरा मोनबाय नै गिलिदोंसै, थ' बिनि सायाव आङो ओंखामखौ होनायसै। रेडि जाबाय नै जानोहाय, जेबोलाय गैया बेखौबा एवबाय आरो पापर मोननै। फैदो आं जानायखौ स्टार्ट खालामनोसै। नुखाबाय जेबो गैया, बाव फ्राइड राइस बिदिनो टमेट', पियाज, गार्लिक होनानैहाय फानजु होनानैहाय एवदों, संख्रि होनानै थाव होनानै, आरो बाव पापर मोननै। मानो होनब्ला आंनि जानो लुबैनाया दिनैहाय बेबायदिनो जानो लुबैदों, बिनि जुनै आङो मारै जायो नायदो। आं स्टार्ट खालामनोसै। आरो बाव दै लादों आङो नै नर्माल दै। मोजां मोनदों, गोबाव दिननिफ्राय जादों दा बिदि खालामनानैहाय। मटर गाजर होला साबसिन जायो आरो जानोहाय। फाइनालि आङो जाखांनानैहाय बाव जिरायबाय मावस्रांनानैहाय। आरो दा रेस्ट खालामबाय। दा 12थानि जानायनि खालामबावनांगौ।
तो आं दा रेस्ट खालामबाय तो बेनिखायनो खावलायनाय थाबाय नोंथांमोना आंनि चेनेलनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला नोंथांमोना लाइक खालामदो आरो कमेन्ट खालाम आरो शेयार खालाम दिनैनि भिडिअआव आङो बुंनो एसेयावनो दोननोसै आरो लास्ट खोथा से फंबाय बा से डी घोष बियो कमेन्ट खालामदोंमोन जबनि बारै आरो बे जिखिनि इन्डास्ट्रियेल एरियायावहाय जबनि मोननैनि खुनु खोथायानो गैया तो गाव गावनो कम्पानियाव थांनानैहाय डाइरेक्टहाय डकुमेन्ट्स लानानैहाय आधार कार्ड पेन कार्डखौ लानानैहाय नायनांगोन आरो बिनि फुरा डिटेल्स बा कम्पानियावहाय नोंथांनि डिग्री नोंथाङा माबायदि जब माखौ नागिरदों नोंथांमोना कमेन्ट खालाम आरो नोंथांमोना जबनि बारैहाय डिटेल्स मिथिनो लुबैदोंब्ला आंनि हासबेन्डनि ब्लग दं बियो गोबां जबनि बारैहाय बियो भिडिअ खालामदों आरो बिनि चेनेलनि नामा जाबाय SPK ब्लग आरो नोंथांमोना हिन्दी ब्लग इहो नोंथांमोना बहुत नायनो हागोन आरो माबाफोर उसुबिदाब्ला बा मिथिबावनांगौ लुबैदोंब्ला नोंथांमोना कमेन्ट खालाम कमेन्ट बादि जोङो भिडिअ खालामगोन आरो जेसे मिथियो बेखौहाय नोंथांमोननो शेयार खालामगोन तो एसेयावनो दोनथ'बाय बयखौबो बाय बाय।